आफा रायजो राजा नोंथांमोना दिनै भट होनानै देरहाहोनांगोन। दिनैहाय बिथांमोना बुंबोबाय हादोंमोन, दिनैहाय बिथांमोना जोंखौ गोबां बाथ्रा बुंबाय हादोंमोन। बर'लेण्ड जोङो दिनै बियोब्ला राजा लामायाव जोङो जथेयोब्ला दिनै बिथांमोना बुंदों बर'लेण्ड मोना 110 दिनै बर'लेण्ड दिनै मोननो हाया। 100 बोसोरब्लाबो दिनै बर'लेण्ड मोनना 110% दिनै बर'लेण्ड मोननो हाया। बे खोथाखौ बिथांमोना बुंदोंमोन। दिनैसो बर'लेण्डनि खोथा मख'दों बिथांमोना। बे समाव बिथांमोना बहा उन्दुनानै थाया। दिनै गोबां ससियेल मिडिया ओंखारदों, बै समाव मानो ओंखारनो हायाखै? दिनै पिस एकर्ड फैबाय, जाबाय। दिनै एसे मोजां मोनसे सुबिदा जोंहा मोनसे एकर्ड जाबाय, मोनसे गोरोबथा फैबाय। बेयाव दिनै बिथांमोना मानो हेंथा होदों? बै समाव मानो उन्दुनानै थाया? दिनै मानो बर'लेण्डनि खोथा बाहायदों बिथांमोना? बिथांमोनानो बुंदोंमोन बर'लेण्ड मोना होननानै। दिनै बिथांमोना दिनै बर'लेण्डनि खुगा सिदों। दिनै नोंथांमोना सानो नाङा जे दिनै जोंहा बर'लेण्ड जायाखै होननानै। दिनै बे गासैबो अंगआ जोंना फैखाजोब्बाय, सेपारेट स्टेटनि अंगआ। बेखायनो जोंनि सेपारेट स्टेटआ खै बोसोरनि उनावनो हयथ' डिक्लारबो जानो हागौ। मानो होनोब्ला बे दाजाब दानख'नि खोथा दङ। दिनैहाय 70% बर'लेण्ड नाङा, सैथो। हाग्रामाया बुंदोंमोन 30%, 70% सैथो। बे बाथ्रा सैथो। दिनैहाय जोङो बर'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोङो मोननो हाया। बेबायदि कन्डिशनखौ जोङो नुहुरखानानै माखासे अंग स्टेटनि अंगखौ लाबोनानै दिनै जोङो बिटिआर सुक्तिखौ खालामनो गोनां जादों। बे समावहाय दाजाब दानख'आ दिनै सफैगोन। बे इमप्लिमेन्ट जाखांनायनि उनाव बे समावहाय जोंहा गासैबो जोंनि रसखौ, जोंनि जाति, गुबुन जाति गासिबो हारि माहारिया मोनजागोन। दिनै उदालगुरिनिफ्राय लानानै दिनै NIT कलेज, मेडिकेल कलेज, जेरै जोंनि चिराङाव निरिम्स, जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे इउनिभार्सिटि, हिसाब सारा जोंहा गिदिर गिदिर मोनसे फसंथानफोर फैबाय। दा बेफोराव आरो गोबां सुबिदा दङ, हाजार हाजार जोंहा सुबिदा दङ। दिनै दाजाब दानख'आवहाय दिनै साननो हागौ दिनै जोंनि BTC निफ्राय दानख'योब्ला अब्लालाय जोंनि 30% आरो खमायबावनोसै। नैबे बुस्थुखौ सानदों बिथांमोना। नाथाय बिदि नङा। दिनै जोंहा जेसेबांनाखि मोजां मोजां गासैबो फसंथानफ्रा फैखाबाय, दिनै बिनि रसखौ मोनजाजोबोबा नोंसोर बिनिफ्राय थांगोन नामा होनना सोङोब्ला बिसोरो थाङा होननानै बुंगोन। गासिबो जोंनाव प्लाससो जागोन, जोंना बांसिनगोनसो। अब्ला बे समाव जायनाखि 70% बिथांमोनाबो दिनै बर'लेण्ड नांगौ होननानै सापर्ट होगोन। बे समाव बर'लेण्ड सेपारेट स्टेटआ डिक्लार होजागोन। मानो होनब्ला जोंहा गासिबो अंगआनो दंखासै, नामल'सो जोंहा होनो गोनां सेपारेट स्टेट। दा बे आरोखि दिनै नोंथांमोना बेयाव भुल बुजिनो नाङा, दिनै सिन्था खालामनो नाङा। दिनैनि इस्युआ जोंनि थाखाय थोजासे नङा। जाय बिथांमोन अपोजिसन पार्टिफ्रा दिनैहाय नंखाय बाथ्राजों दिनै बुंथिफैदों, दिनै एसे गोबाव बिथांमोना दिनै संग्राम खालामनानै दिनैहाय नांबोनानै सिलाय बारुदजों थैबोनानै दिनै नांबोनानै दिनैहाय बेबायदि मोनसे खोथा मिसलिया बाथ्राखौ बुंनो नाङामोन। आं बेखौ सानदों बिथांमोना बेबायदि मिसलिया बाथ्राखौ दिनै बुंबोदों। मानि थाखाय बुंदों? दिनैहाय आङो माखासे खोथाखौ आं गोसोखांनो सानदों। जोंनि बेंटलनिनो सुग्रेब बिथाङा बिनि फंनैसो आं बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना बिनि सोमोन्दै मिथिजोबखागौ। बै समावनो थांनाय MP इलेक्सनाव बिथाङा सुग्रेब बिथाङा बेयाव फैनानै गोबां बाथ्रा बियो बुंलांदों। दिनै बिसोर दिनैहाय बिटिआर सुक्तिखौहाय गनायनो हाया जाहैबाय। बिसोर दिनैहाय जोंनि गबिन्द सारमोनखौ बखिदों, प्रमद सारमोनखौ बखिदों। दिनैहाय दा बिथांमोना नांबोग्रा मानसिया दिनै मा जाखो? बिथांमोना गावखौ मा सानखो? मानि थाखाय मा जादों बियो? बिथांमोना BPF पार्टिजों बायजानायखाय बिथांमोना नासार सुनानै बोजादों। बिथांमोना नासार सुनानै बोजानानै बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो गोनां जादों। बिथांमोना नाथाय बुङामोन। नाथाय बिथांमोना दिनै स्करपिअ गारि सालायनानै थाखा फैसा लानानै दिनै बिथांमोना नासार सुजानानै चन्द्रन मिनिस्टारजों दिनै हाग्रामाजों बिथांमोना बोबथिंनानै बेबायदि नंखाय बाथ्रा फोसावहोनो गोनां जादों। बेबायदि नंखाय बाथ्राखौ बुंनो गोनां जादों बिथांमोना। नाथाय बिथांमोनाबो अन्थराव दङ। बर'लेण्ड बे गासैबो फसंथाना जाफुङोब्लानो जोंहा स्टेटआ जाखाबाय। बिथांमोनहा अन्थराव दङ। दिनै बे बिटिआरखौ गनाया होनग्राफ्राबो बिसोरो दिनै जेनाखि सैथो खोथाखौ बुंदोंमोन, दिनै बिथाङा मानो उल्था जेबो गैया होननानै बुंखो? आं बेखौहाय क्लियारिफिकेसन आरो होनो सानबावबाय। दिनै बिथांमोना जोंखौ मोनब्रै फेक्सननिफ्राय थांबाय फैजोबबाय, जों BPF जों सापर्ट खालामबाय। बेबायदि खोथा बिथांमोना बानसावबाय थादों।
दिनै नोंथांमोना नुदों जानो हागौ दिनैहाय गासैबो भेक्सिननिफ्राय दिनै माखासेया थांनायफ्राबो बिथांमोनाबो फैदों बांसिनानो थांखायाखैमोन बांसिन जोंनि भेक्सिननि मानसिफ्रा ओरैनो दङमोन जयनिं जायाखैमोन नाथाय कय एकजन सोद्रोमाफ्रा थांनानै दङमोन बिसोरबो दिनै फैफिनगासिनो दङ दिनै फैफिनबाय नोंथांमोनानो मिथिखागोन दिनै ससियेल मिडिया नुखागोन आं खावलायदों बेबायदि कौशलिया बेबायदि मोनसे गाज्रि बाथ्राफोरजों दिनै जोंनि आफादनि भेक्सिनखौ जुदि जों फैजोब्बाय बिपिएफजों फैजोब्बाय होननाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना फोथायनो नाङा दिनै स्वयं जोङो दङ जों दिनै साखिखौ जोङो होनो हायो बिथांमोना जायनाखि थांदों लिडार टाइपनि मानसिमोन एसे दैदेनगिरि मानसिमोन बिथांमोना थाखा फैसा लानानै दिनै गावसिनि गाद्दियाव थानानै बिथांमोना दिनैहाय बेबायदि बाथ्रा कौशलिया मिसलिया बाथ्राखौ बुंनो गोनां जादों बिथांमोना दिनै जि बाथ्राखौ बिथाङा बुंफैदोंमोन दिनै मानो उल्था बाथ्राखौ बुंखो सुग्रेब बायदिया दिनै एसे मोजां लेक्सार होयोमोन बियो एसे मोजां खोथा बुङोमोन दिनै मानो बेबायदि बाथ्राखौ बुङैखो बिथाङा दिनै बिपिएफ नांगोलखौ नुयोब्लानो दिनै एलार्जि जायोमोन बिखौ नुयोब्लानो बिथाङा दाबो बर' जाथिनि गेजेरावहाय बर'लेण्ड नाङा होननानै बुंग्रा दंबावोना होननानै बिथाङा बेबायदि मोनसे गोजांस्रिवनाय खोमोन गसंखांजोबनाय मात्र बिथाङा बेखौ मोनब्ला आं सिथारगौमोन दानसौगौमोननोल' बाखि आरोखि बेबायदि ट्रेनिं बियो निसिमायाव होबोदों बै समाव बार बार बे बाथ्राखौ बिथाङा बुंबोदों आरो बेबायदि दिनै अब्ला जोंनि बे गासैबो फसंथानफ्रा फैखानायाव दिनै जोंहा गासैबो जाजोबखानायाव दिनै मानो गनाया बिथाङा होननानै बुंदों मानि थाखाय बिथांमोना दिनैहाय उफाय गैया थाखा फैसा जादों दिनै थाखा फैसा जानानै बिथांमोना बेबायदि नंखाय बाथ्राखौ बुंनो गोनां जादों ओंखायनो आं बेखौनो आं बुंनो सानबाय दिनै नोंथांमोना बेवहाय खुनु डाउट मोनसे गोनो गोथो साननांगौ गैया जोङो मोनफ्रोमबो भेक्सिननिफ्राय जोङो स्थिर जोङो एकदम एकथायै जोङो थोंजोङै जोंनि जेनाखि बिथाखौ लानानै जोङो दङ जोङो बे थांखियावनो जोङो दङ जोङो रावजोंबो ओरै जोङो बायजायाखै दिनै रायजो राजा नोंथांमोना जोंनि सायाव जेबो साननो गोनांथि गैया जाय कयेक जना थांदों बिथांमोना बायजादों बिथांमोना गावसिनि थाखायल' नायग्रा सुग्रेब बिथांमोन बायदिया गावनि थाखायल' गावनि लाइफनि थाखायल' नायग्रा बिथाङा दिनै रायजो राजा गोरिब गुन्द्रा दुखिया दिनै खस्थ' खालामबोनाय थैनानै थांनाय न'खर गासैबो बेबायदि हावरियाफोरनि थाखाय बिथाङा जेबो सानाखै गावनि थाखायल' बिथाङा सानदों दिनै बिथाङा बुंबोबाय थादोंमोन दिनै बिनि बुंनाय बायदिब्ला दिनै बेबायदि मोनसे नुथायाव फैनो नाङामोन नाथाय बियो गावनि थाखायल' सानग्रा आङो सानदों दिनै इउपिपिएल हानजायाव दिनै जिनाखि मोजां मोजां जोंनि सानग्रा बयनिबो थाखाय मावग्रा बयनिबो थाखाय सानग्रा जोंनि मावथि हानजाफ्रा गासिबो देरनायखौबो आं सैया नोंनि गोरिब थाखोखौबो आं सैया बेबायदि गाज्रि मोनसे परिकल्पना बानायग्रा भाबना बिदि भाब गोनांफ्रा दिनै गाज्रि मोनसे पार्टियाव थांखाजोब्बाय आं बेखौ सानदों आरो दा बे बुस्थुआ दिनैहाय मोगथाङाव फैदों जाय मानसिया जोंनि थाखाय मोजां मावाखै जाय मानसिया जोंनि थाखाय सानाखै बिथांमोना गावखौ मानो बायजादों दिनै बिथांमोना मानो उल्था बाथ्रा बुंदों बिथाङा मानि थाखाय 37 बोसोर दिनै हाथियार लाना मानि थाखाय नांबोदोंमोन मानो दिनै एकर्ड खालामबोखो सावरायग्रा बिथाङा मानि थाखाय दिल्लीयाव दिनै सिगनेटारि मानो जाखो धीरेन बर'आ मानि थाखाय सिगनेटारि जाखो बे सहिया मानो होखो बिथांमोना सुक्ति खालामाखैला सोर खालामदों दिनै सहि होनानै सिगनेटारि जानानै दिनै जोंनि रायजो राजा माने जाम्बा जाम्बि जोंनि गामिफोरनि सुबुं माहारिफोरखौ दिनै हाद्रि बाला सारनानै खाना खालामदों बिथांमोना दिनै जाय मानसिया नोंनि एकर्डखौ हामजाया दिनै मुगैदों दिनै जेबो गैया दावदै गला होननानै बुंदों बिथांमोनजों सिथाबनानै दङ हयथ' नोंखौनो बिथांमोना माने ओरैबायदि अपमान खालामगासिनो दं बेखौबो बिथांमोना बुजिनो हानाय जेबो गोहो गैया मानि थाखाय थाखा फैसा बिथांमोना मा गावनि थाखायल' बिथांमोना सानदों गावनि पकेटखौल' बुंनो बिथांमोना सानदों दा बियो दा आङो सानदों दिनै बिथांमोना बिदि बुंनायखौ आङो जोबोद दुखु मोनदों बे सुग्रेब बिथांमोन बुंनाय बेफोरबायदि लेक्सारखौ आं दुखु मोनदों दाखालि थुक्राझाराव जोंहा गोबां मोनसे 14 चिरां दुवारनि गासिबो नोंथांमोनानो थांखादों बेयाव जोंहा गोबां जोंहा जथुमा जादों बेयाव जोङो गुबुन सेन्ट्रेलनिफ्राय बा गुबुन आउट अफ डिस्ट्रिक्टनिफ्राय इसिबां जोंनि गेजेराव बेयाव नुजाथिफैयाखै आलासि महरै नुजाफैदों जानो हागौ आलासिफ्रा जानो हागौ गुबुन डिस्ट्रिक्टनि
बा गुबुन समस्थिनिबो जानो हागौ किन्तु दिनै बिथांमोना मा बानसावदों हल बिटिसिनि जेसेबांनाखि मानसिफोर दङ रायजो राजा दं बेयाव फैजोबदों जाहैदों गासिबो लोब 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 फैजोबदों गासिबो फैजोबदोंनो सासेबो थायाखै जादों सुग्रितनि लेक्सारा बेबायदि आरोखि बेयाव सेस फैजोबदों बिसोरो पाब्लिकफोरखौहाय गिहोनो माने बेबायदि आसुरित नांहोनो बेबायदि खालामदों बिसोरो देरहाखाया बिसोरो ओरैसो आरो बेबायदि बाथ्रा बिसोर बानसावनानै गोदाव सोराव लेक्सार बिसोर मारिहैदों आरो दिनै आखायनो आं सानदों नोंथांमोन रायजो राजाखौ दिनै जोङो मोदै गरायनि खोथा दङ दुखु नांनायनि खोथा दङ दिनै दुखु खस्थ जोङो थैबोनांनायनि खोथा दङ दिनै अंग हानि जाबोनांनायनि खोथा दङ दिनैहाय रान्दि दुखिया जानांनायनि खोथा दङ दिनै रेप जाबोनांनायनि खोथा दङ दिनै गोबां सुबुङा गावनि बेसेन गोसा सुख'नो हायै जिउखौ बावसोमबोदों दिनै बे एकर्डखौ जुदि डिनाय खालामोब्ला आरो बेनि देरसिन पाप आरो थानाय नङा आं बेखौनो खावलायदों नोंथांमोनखौ बेखौ साननानै नोंथांमोना दिनै बेखौहाय जाफुंहोनो थाखाय बे इमप्लिमेन्टखौ खालामनो थाखाय बे फसंथानफोरखौ बे क्लजफोरखौ गासैखौबो दिनै मावफुंनायाव नोंथांमोना दले नोगोरे दिनै बुजिनानैहाय साननानै बबे पार्टिजों थायोब्ला बबे पार्टिया जोंनि थाखाय मोजां मावगोन जों नुबोखाबाय 70 बोसोर बिथांमोना दुर्नीति भ्रष्टाचार बिथांमोना जोंखौ नासयबोबाय गादबबोबाय साप्रेस खालामबोबाय जोंखौ दिनै आरो बेसे गोबाव जोंखौ नासयबावनो जोंखौ गादबनानै दोनबावनो जों दिनै बेनिफ्राय जों उदां जानांगोन बिथांमोना जोंनि थाखाय रायजो राजानि थाखाय जेबो खामानि मावाखै नोंथांमोनानो नुबाय दिनै नोंथांमोना बेवहाय जुदि बिथांमोनखौ सापर्ट होयोब्ला दिनै जोंनियाव आरोबाव जोंनाव गोजोननाय जोंहा फैनाय नङा आरो जोबथा आरो बेनि देरसिन आरो जोंहा भुल आरो जानाय नङा बेखायनो आं सानदों नोंथांमोना बेयाव दिनै नोंथांमोना दिनै आफादनि मानसिखौ सिखोमादोंमोन जाहोदोंमोन नोंथांमोना दोनदोंमोन नोंथांमोननि थाखायनो दिनै बेबायदि मोजां फिस आखदा जाबाय बेखायनो दिनै गोग्गो समाजखौ दानो थाखाय गोग्गो मोनसे जायगाखौ उन्नति खालामनो थाखाय दिनै इउ पिपल हानजाया दिनै बेबायदि मोनसे थांखियाव दिनै आगान सुरदों गासिबोनि थाखाय समान जोंनि इउ पिपलनि मिनिंआनो गासिबोनि थाखाय समान लिबरेल जे गोरिब गुन्द्रा गासिबो नायनांगोन दिनै बे सरकार दानो हानायनि उनाव जोंनि आफादनि जोंनि इउ पिपलनि माखासे थांखि बिथांखिफोरानो दिनै जाबाय सा ओनसोलनिफ्राय गासिबो डेभेलपमेन्टखौ मावनांगौ हाबाफोरखौ मावबोनाय जोङो स्टार्ट खालामगोन बेबायदि नोंथांमोननि गेजेराव बुंगासिनो